थारैनो जोबोद मोनसे थुलुंगाखांथाव हाबाफारि जोंहा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे गरेस्वर दख्रा बर' फरायसा आफाद आरो लोगोसे गरेस्वर माने गुदि बर' थुनलाइ आफाद बिथांमोना जयै नैबे जोंहा मुंख्लं सुजित नार्जारी जेनेखि नब्लां बेवहाय बुंनो थाङोबा सानसेनि हाबाफारि फुंनिफ्रायनो जादों बिथांमोननि हाबाफारिया आरो बेवहाय 2026 मायथाइयाव जि HSLC आरो लोगोसे हायार सेकेन्डारियाव पास जानाय फरायसाफोरखौ जाय फरायसाफ्रा 75 जौखोन्दोनि आरो बारा मोननाय बिथांमोनखौ बरायदों आरो गाहायै बिथांमोना बेवहाय बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बरायदों आरो बे हाबाफारियाव जोबोद माने मोजां नांबाय जे जोंहा बे तामुलपुर हालामनि मेलेमजिबि फरायसा गार्जेन बेजों लोगोसे फुंखा सुबुं महरै मुकुल बसुमतारी बिडिअ देबिटला डेभेलपमेन्ट ब्लक क'क्राझार बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो बेवहाय बाहागो लानानै माने फरायसाफोरनो जेनेखि मान होनाय थुलुंगा होनाय बे हाबाफारिखौ दिनै फ्राय बिथांमोना जोबोद मोजाङैनो खुंलांबाय आरो बे हाबाफारियाव जोंहा जिल्ला थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि बाफुराम बर' बिथांनि आफाद सालियाव जालांबाय दा आं दिनै बेखौनो बुंगोन जे दिनै माने बर' बिजों फरायनानै जोंनि फरायसाफ्रा जायफोर मेट्रिक होबाय हायार सेकेन्डारि होबाय ओरैबायदि मोजां रिजाल्ट खालामदों बेखौ जों अरायसम माने बाख्नायनांगोन आरो बेजों लोगोसे तामुलपुर जिल्ला हिसाबै थांनाय हायार सेकेन्डारियाव जिहेतु साइन्सआव आसामनि गेजेराव नाम्बार 1 कमार्सआव नाम्बार 2 आरो आर्ट्सआव 5 रोजा रोजा साबायखर बावनांगोन जाय समाव तामुलपुरारि ओनसोलाव बर' ओनसोलाव गोलैनाय बे जायगायाव फैनो गियोमोन दिनै बे जायगाया टपार आं बेखायनो जिल्लानि फरायसाफोरखौ जिल्लानि फोरोंगिरिफोरखौ आइ आफाफोरखौ जोंनि जेसेबांनाखि माहारि आफादफोर दं बिथांमोनखौ साबायखर बावनो लुबैदों जे जोंदि दिनै बे रोखोमनि मोनसे सुबुं सम्पद बानायनायाव थांगासिनो दं मोनसे समाव बर' ओनसोलाव फैनो गियोमोन बर' ओनसोलाव हाथियार दं माबा दं होननानै नाथाय दिनै तामुलपुरा ओरैबायदि मोनसे बिदिन्थि दिन्थिबाय एग्जाम्पल बियो मानब सम्पद क्वालिटि इडुकेसन दानायाव दिनै बिथांमोना जेरैबायदि आवगायदों बेयो मोनसे आदर्श जाथों गासैबो जिल्लाया बेखौ नुनानै सोलोंथों आं बेखौ दिनै खावलायगोन सार जिहेतु दायो गोबां बर' बिजोंनि फरायसाफोरा दिनैसिम बिजाब मोननो हायाखै बे आयदाया एसे सिरियास मेटार जानानै दङ जोंनि मानिजाथाव आफादगिरिया मैया बिथाङा क'क्राझाराव मोनसे प्रेस मिट खालामदों आरो बेजों लोगोसे जों मिथिनायाव माने आसाम सरकारनि जि टेक्सट बुक प्रडाक्सन माने मा होनना बुङो कमिटि बिथांमोना जेरैबायदि बर'नि बिजाबफोरखौ थाब माने राव सोलायनायनि खामानिखौ माने साफायनो हरनांगौमोन बेयाव एसे लेट जादों बेनि गासैबो टेकनिकेल जि प्रब्लेम बेखौ जों साननैसोआव क्लियार जागोन बेयो मा जामारदों खिन्थु आं दिनै नोंथांमोननि मिडियाजों बेखौनो बुंगोन जे जों बे आयदायाव बिराद सिरियास आरो बबे एंगेलाव मा जामारदों बिजाबनि बेलायाव मा जानानै थादों सोर मा खालामदों जों बेखौ गासैखौबो नायबिजिरगोन आरो नायनानै जाहाथे फरायसाफ्रा फरायसालिफ्राव थाबैनो बिजाबखौ मोननो हायो बेनि थाखाय जों राहा खालामगोन जोङो बिफानारि मा होनना बुङो बेखौ जे मावख'गोरा दिसपुराव बिथांमोननो जोङो थाबैनो जिरायगोन आरो बेखौ जोङो बिजाबफ्रा जाहाथे सौहैयो बेखौ जोङो नोजोर होगोन जिहेतु दायो एग्जामा जिहेतु खाथि सफैगासिनो बेनि सायाव दिनै बिजाब मोननो हायाखै नंगौ बे बाथ्राया जोबोद सिरियास साननो गोनां बाथ्रा नाथाय दासिमबो नैबे खोथाया मा जे रिभिउनि बेलायाव बर' बिजोंनि माखासे बिजाबफोरखौ रिभिउखौ जोबोद उनावसो हरदों माखासेया प्रेसाव दङ बेखायनो जिहेतु गावसोरनो बिजाब होनो हायाखै बे बेलायाव आसाम गभर्नमेन्टआ बा सोलोंथाइ बिफाना दायित्व दं आरो मोनसे जेंनाखौ आं नोंथांमोननो दिनै बे मिडियानि गेजेरजों बुंनो लुबैदों जे आसाम सरकारा मेट्रिकआव माने मोजां पास जानांगौ होननानै फरायसालिखौ प्रेसार होयो देग्लाय रिजाल्टआबो मोजां नाथाय मा जादों दिनैनि दिनाव एडमिसननि बेलायाव आसाम सरकारा बे फरायसाफोरखौ माबोरैहाय बेखौ एकोमोडेट खालामगोन
बेनि मोनसे डिटेल्स पलिसि गैया जायनि थाखाय गोबां दुखिया न'खरनि फरायसाफ्रा दिनै माने प्राइभेट स्कुलाव एडमिसन लानायनि थाखाय साननो गोनां जादों जाय न'खरा जाय फरायसाफ्रा प्राइभेट फरायसालिफोरनि खरसाखौ बिथांमोना मिट खालामनो हाया बेबायदि असम्भब जोंनि थाखाय बेखायनो जों बे बेलायावबो सरकारखौ खावलायगोन जों बिथांमोनजों थाबैनो जिरायगोन जों बे गासैखौबो सरकारनो जों खोन्थागोन आरो बिथांमोननिफ्राय जोङो प्रेगमेटिक माखासे डिसिसन खामानिखौ जों लुबैगोन सर नैबे बेलायाव जिहेतु आसाम सरकारा जिहेतु बर' बिजोङा जिहेतु दायो बर' बिजों जे हारा बांबोनायखायनो जिहेतु दिनै बिजाबनि बेलायावबो एसे माने बिमा बाथुल बायदि नायदों नामा बिथांमोना आसाम सरकारा आङो सम सम बुंबोखादों आसाम सरकारनि माखासे पलिसिफ्रा बिथांमोना जेब्लायबो जोंखौ उनाव दोननानै खामानि मावनो नागिरो बिथांमोना गावसोरनि बिजाबा सिगां दिहुनग्रोयो एसामिस मिडियामनि बिजाबा जेब्लाबो सिगां जायो बिनिफ्रायसो जोंनो नायनो थाखाय हरो आरो बेखौ साफायनो थाखाय हरो दा बेखायनो नैबे बिमा बाथुलनि नोजोर होनाय बाथ्राया बेखौ जोङो फंसे खोथायावनो नङा होनना बुंनो हाया थारमाने आसाम सरकारनि माखासे पलिसिफ्रा जेब्लायबो जोंनि उल्थाय खारो थारमाने दा जेरै जोंहा दायो नोंथां सोंनाय बायदि आनजादा फैगासिनो दं दासिमबो बिजाबा जायाखै बहाय मा जुक्ति होगोन बिथांमोना जोंथ' बिथांमोनाव सोंगोन दा बेखायनो जोङो बिथांमोनाव सोंना लागोन बिथांमोननिफ्राय जों खोनासंगोन जे जाहोना मा बिजाबखौ हरदोंब्ला मानो सफैयाखै बिजाबखौ साफायदोंबा मानो जों मोनाखै बर' बिजोंनि फरायसाफ्रा दिनै जेरैबायदि बिजाबनि आंखाल जादों फरायसालिफ्राव बेनि सोमोन्दै गभर्नमेन्टआ जोंनो क्लियार मोनसे इनफरमेसनखौ जोंनो होनांगौ बेखौ जोङो नायनि थेंक इउ सार खौरांगिरिनिसिम दिनै तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा गरेस्वर सुजित नार्जारि नब्लाङाव बराय मेल मोनसे लानाय जादों बे बराय मेलाव जोङो तामुलपुर बर' थुनलाइ आफादनि सिङाव जेसेबां फरायसालि दङ बे फरायसालि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय आरो जौसिन थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जादों बेयाव दा जों मोननाय बादिबा जोङो 77 खोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ जों बरायनाय जादों बेयाव गासै जोङो 29 मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायखौ जों बरायदों आरो जोङो 36खौ जों बरायनाय जादों बिनि उनाव जोङो जौसिन थाखोनि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ जोङो गासै 18 जों बरायनाय जादों जों आखा खालामो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिसोर फरायसा अनजालु फरायसाफोरा जाहाथे मोजाङै फरायनानै बिथांमोननि जिउ केरियारखौ दालाङो आरो बिसोरो मोनसे जोंनि तामुलपुर हालामनि साफा गोनोखोआरि जाथों आरो सासे समाज सिबियारि जाथों जोंनि हादोरखौ सिबिनो हाथों आङो बेखौनो आसा खालामो